त्रिपुरा हास्तिबो फिलची थाम विधानसभा चंगमारनि ओंखारि ओंगै पाइखिया मार्च दाननि 2 सालमारिवो फियाबा आ ओंखारनि सालो त्रिपुरा हास्ति कितिंगै तुफलांगुइ थांगा तामनि होनबा बीजेपी गोबां बुधबाय गोप्लाय ओंखा आबनो लगे लगे बामग्रेस त्रिपुरा मथा जतो नहायनो गोबां सीट मानबायलिया आबुनि बिसिं जतरन सोलाय मकल खुजांनाय एबा गोबां जादरे मांपलि कासमा ओंखा थोंग्रों थेमरां आकारमानि ग्रों ग्रों थायो चेनमानि बागै गोप्लाय ओंमानि बागै बोलाख्या तंलाख्या तानलाख्या चप्रलाख्या अबा हायकेनो हर जुलाइ जुलाइ खामसामानि मांपलि कासै फेख्या कमलपुर आमसायो सामु सित्रा तांनायरंनि यागो बाम कांग्रेसनि आन्दोंरंनि नक होक सकसाय रिजाखा नायनाय बिदि चिनि मांपलिबो जुलाइ जुलाइ खामानि मांपलि